खुलुमबाय साफ्रोमखौ आंनि चेनेलाव बरायना लाग्रोबाय दा मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बेयाव जाहैबाय सिफुंनि आयदा जागोन बे सिफुंनि दा बुजिखाबाय जानांगौ गोबाङानो नुनानै सायाव बोथोरजों सोलिबाय थानाय बोथोराव बबे बोथोराव मा जादों बिनि आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे जाहैबाय गुवाहाटी सारियालि आं बेखौ फोरोंनो सानदों दा बयबो इन्टारेस्ट जाखागोन खोमा बोथोरजों जाय खाबजायो बेखौसो बयबो इन्टारेस्ट जायो नालाय आं दा बेखौनो लाना फैदों दा अन्नानै लाइक खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय फिसा फिसौ गोरोन्थि थालांनो हागौ दे बे जायफोर खनथारग्रा बेजों एसे बे खनथारग्रानि सुराव थांनायाव एसे आंनिफ्राय नटेसन दानायाव एसे माबा जानो हागौ बे सिफुं गुदुंबासो नालाय बेयाव मोनसेयावबा साबसिनाव जा जेखियानो जा एसे सुरखौल' मिन्थिनानै बयबो दामनो हानायनि सोलोंना लाबानो जाबाय नै बे सिफुं दे सिफुङा नै आपडेट जाबाय बे सिफुङा सिगांनिया एसे जुदामोन बे आपडेट जानानै एसे दस्रा स्टाइल जाबाय बोसोरबा उनाव आपडेट खालामना लाबाय बे सिफुंखौ माबायदि नुखो नै सिफुङा नायनायलाय मोजां ना दा बिदि जाजोबसिगोन दे सिफुङा गासिबो सोलायबाय आपडेट जाबाय दा नायनानै लाग्रोदो नटेसन दाननानै लाबाय आङो बे मेथाइजों एसे आलादा जायो दे मेथाइखौ नटेसन दानांगौ एसे गोब्राब जानो नागिरो बे गाव खनग्रानिया बे खनग्रा मानसिथारनि एसे आलादा ओमफ्राय आं बे दर्शनखौ लाबोना दाननायबा एसे जुदा जायो दा फार्स्टआव दं Guwahati Sariali नोंसानो माया गय बेपारि नोंसानो पाया पाटे बेपारि दिनैखि खिन्थावथाव आदा नोंजों आंजों हाबा जाथावथाव दा बे फार्स्टआव दं गुवाहाटी सारियाली दा बेखौ आं खिथाग्रोगोन गुवाहाटी सारियाली ने सा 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 बे हाइटुननि दे सा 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 गुवाहाटी सा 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 रे धा सा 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 रे धा सा सा सारियाली जाबाय थारमाने सा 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 रे धा सा सा ना जाहैबाय सा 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 रे धा सा सा जाबाय नोंसानो माया गय बेपारि सा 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 नोंसानो माया सा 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 मोनबा जागोन दे सा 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 नोंसानो माया सा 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 नोंसानो माया गय बेपारि सा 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 रे धा सा सा जागोन बे सा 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 रे धा सा सा बे जाहैगोन बे सा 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 साखौ बोरै सुनो बेखौ ओरैनो सा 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 रे धा सा सा नोंसानो माया गय बेपारि थांबाय ओमफ्राय दाना नोंसानो पाया पाटे बेपारि बेबो एखे जागोन सा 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 रे धा सा सा दिनैखि खिन्थावथाव आदा ओमफ्राय नोंजों आंजों हाबा जाथावथाव दिनैखि खिन्थावथाव बेयो जाहैबाय माता पाता ता पामा माता पाता ता माता पाता ता पामा माता पाता ता पामा
Tiniki kintau ada. Oमफ्राय नोंजों आंजों हाबा जाथावथाव नोंजों आंजों हाबा जाथावथाव बेयो रे पा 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 ता मा पा मा मा रे पा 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 ता मा पा मा मा रे पा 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 ता मा ता मा रे पा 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 ता मा पा मा मा रे नोंजों आंजों हाबा जाथावथाव रे पा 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 ता मा पा मा मा ओमफ्राय दाना बिनिफ्राय आदा गुवाहाटी टाउनाव थांबोला लानानै फैफा पन्स पाउडार बे दाना आदा बियो ओरै बे आदा बे दा बेवहाय बेयो ओरैबायदि दं ता सा ता पा ता सा ता पा आदा ता सा ता पा ओरै ता सा ता पा बेनिफ्रायनो धा आं दहाय सरि दे फासो खिथाफ्रांदों धासो धा धा सा ता पा आदा गुवाहाटी टाउनाव थांबोला मापाटा मामाटा पा मापाटा गुवाहाटी टाउनाव मापाटा मामाटा पा गुवाहाटी टाउनाव थांबोला मापाटा मामाटा पा जाबाय मापाटा मामाटा पा गुवाहाटी टाउनाव थांबोला जाबाय दाना लानानै फैफा पन्स पाउडार रे पा पाटा पा मा रे पा पाटा पा मा रे पा मा रे सा रे पा पाटा पा मा रे मा रे सा रे पा पाटा पा मा रे मा रे सा जागोन रे पा पाटा पा मा रे सा लानानै फैफा पन्स पाउडार ने रे पा लानानै फैफा रे पा पाटा पा मा रे सा पन्स पाउडार मा रे सा मा रे सा पन्स पाउडार दाना ओरै जाहैबाय आदा नोंसानि न'आवसो खामानि मावनो रावबो गैयाब्ला बे ओरै जाहैबाय ता सा ता पा मापाटा माता मामाटा पापा रे धाया ओमफ्राय जाबाय दा
satapa mapata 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 mata mamata papa. Ini notice ta satapa mapata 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 mata mamata papa. जाहैबाय आदा नोंसानि न' खामानि मावनो रावबो गैयाब्ला बे जाबाय ओमफ्राय दाना आंखौ लानानै थांदो बे आंखौ लानानै थांदो बेनि नटेसना रे रे पा पाटा रे रे पा पाटा मा रे सा रे रे पा पाटा मा रे सा रे आंखौ लानानै थांदो रे रे पा पाटा रे रे पा पाटा मा रे सा रे रे पा पाटा मा रे सा nih re re pa ओमफ्राय पाटा मा रे सा रे रे पा पाटा मा रे सा ओमफ्राय देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों जुलि जानोसै दाना देग्लाय बैसागुआवनो रे रे पा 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 रे रे पा रे रे पा रे रे पा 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 देग्लाय बैसागुआवनो रे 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 पा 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 देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों हाबा जुलि जानोसै रे रे पा पा रे रे पा पा तासा सता मामा मा रे रे पा पा तासा सता मा Nina re re pa pa tasa re re pa pa tasa sata pa mama re re pa pa tasa sata pa mama mama नोंजों आंजों जुलि जानोसै रे रे पा पा थासा साता पा मामा दे रे रे पा पा थासा साता पा मामा बे जाबाय आं नटिसखौ खनसे बुंलांदे गुदिनिफ्राय गुवाहाटी सारियाली सा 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 रे था सा सा थारमाने गुवाहाटी सारियाली नोंसानो माया गय बेफारि सा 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 रे था सा सा नोंसानो पाया पाथै बेफारि सा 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 रे था सा सा दिनैखि खिन्थावथाव आदा बिना नोंजों आंजों हाबा जाथावथाव रे पा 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 ता मा पा मा मा बे जाबाय ओमफ्राय आदा नोंसोर गुवाहाटी आदा गुवाहाटी टाउनाव आदा गुवाहाटी टाउनाव थांबोला
ta sa ta pa ma pa ta ma ta pa la na nei pui fa pons pa udar re pa ta pa ma re sa la na nei pui fa pons pa udar re pa ta pa ma re sa. बे जाहैबाय ओमफ्राय दाना अ आदा नोंसानि न'आवसो खामानि मावनो रावबो गैयाब्ला बियो अ आदा नोंसानि न'आवसो खामानि मावनो रावबो गैयाब्ला बे था सा ta pa ma pa ta ma ta pa आंखौ लानानै थांदो re pa ta pa ma re sa re pa ta pa ma re sa बे जागोन दाना देग्लाय बैसागुआवनो नोंजों आंजों जुलि जानोसै देग्लाय बैसागुआवनो रे pa re pa pa re pa ta sa ta pa ma दा बेखिनियानो एसेबाबो हेल्प होनाय जागोन मानसिफोरनि थाखाय दा जायफोर मोजां सोलोंदो नटिसन एसे बिहरना लादो आंनि टाइप खालामाखै जोबजोबथार नटिसना एसे मोजां नुजागोन दा होनबा बेखिनियानो बाय बाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय बयबो रोंलायथोंसै